नोंथांखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ जोङो बाख्नायबाय थानो हाथों। बेबायदिनो जोङो इसोरनि अननायाव बयबो बे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों इसोरनि गोथां बाथ्रा आरो बाइबेलनि शास्त्रखौ जोङो सोलोंनो मोनबाय थाथों आरो बेबायदिनो जोङो इसोरनिफ्राय आशीर्बाद नाजावनानै लाबाय थानो हाथों। इसोरनि रायजो आरो बिनि धोरोम टपिक लानानै सावरायगासिनो दङ। बे टपिक लानानै सावरायनाया जोंहा पार्ट 1 थांखांबाय। जायफोर बिथांमोना पार्ट 1 खौ नुवाखै बिथांमोना पार्ट 1 खौ नायनो हायो। गाहायनि डिसक्रिपसनाव आङो लिंक होगोन। दा बे पार्ट 1 खौ नोंथांमोना नायनो हागोन आरो बे पार्ट 1 खौ नोंथांमोना नायथार जाहाथे भिडिअनि टपिकनि गासै थांखिखौ बुजिनो हानाय बायदि नोंथांमोना पार्ट 1 खौबो नायथार। लोगोसेयै दिनैहाय जोङो पार्ट 2 खौ सावरायनो नागिरदों जे इसोरनि रायजो आरो बिनि धोरोम बेयो पार्ट 2। दा बे पार्ट 2 आयदायाव जोङो सावरायनो नागिरदों जाहैबाय जे इसोरा मा इसोरा मा बेखौ मिथिब्लासो जोङो बिनि धोरोमखौ मिथिगोन। बेनिखायनो जोङो इसोरा मा बुस्थु जों बेखौ मिथिग्रोनांगोन आरो बे इसोरा मा बुस्थु बेखौ मिथिब्लासो जोङो बिनि धोरोमखौ बहननो हागोन। जहननि 4:22 बेबायदि बुंदों, इसोरा जिउ आरो खुलुमग्राफ्रा जिउ आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। इसोरा जिउ आरो खुलुमग्राफ्रा नंगौ आरो जिउजों खुलुमनो नांगौ होननानै बुंदों। बेवहाय जोङो रोखायै मोननो हायो इसोरा जिउ माने खोथाया जाहैबाय जोङो मानसिया जा बडि दङ, नैबे मोदोम बडि जोंहा दङ, फिजिकेल बडि, नाथाय इसोरा फिजिकेल बडि गैया। बे स्पिरिट, गड इज स्पिरिट होननानै बुंदों इंराजि बाइबेलाव जे गड इज स्पिरिट। इसोरा जिउ, बेहा फिजिकेल बडि गैया, मोदोम गैया, जास्ट बियो जिउ होननानै बुंदों। दानिया जों रोखायै मोननो हाबाय जे इसोरा जिउ होननानै एकदम रोखायै जोङो बाइबेलाव जहननि 4:22 मोननो हादों जे इसोरा जिउ। दानिया रोखायै जाबाय इसोरा मा बुस्थु बियो रोखा जाबाय जे इसोरा जिउ। दा बे इसोरा जिउखाय जोंनो जिउनि धोरोमखौ नांगौ। इसोरा जिउ नालाय, इसोरा जिउखाय जिउनि धोरोमखौसो जोंनो नांगौ। बे जिउआनो इसोरानो जिउ, बेनिखायनो बे जिउनि धोरोमखौ जोंनो नांगौ। मानसिया इसोरजों थामहिनबा जिउजों कानेक्सन थाबाय थायोब्ला बेबायदि कानेक्सन थाबाय थानाय मानसिनियाव माखासे मोजां गुना जोनोम जायो। अब्ला बे गुनालाय माथो? बे गुनखौ जोङो नायनो, बेखौ जोङो गालातियानि 5:22 फरायब्लाथाय जों मोननो हायो जे गोथार बाइबेलनिफ्राय गालातिया बिजाबनि 5:22 बेखौ जों फरायब्लाथाय रोखायै मोननो हायो। बेहाय बुंदों जे नाथाय जिउनि बिथाया अननाय, जे जिउ होननानै बुंदों नङाबा इसोरा जिउ होननानै बुंदों आरो बे जिउआनो इसोर, बेनिखायनो बे जिउनि फिथाइया अननाय। माने जाय मानसिनियाव अननाया थायो बियो जिउजों दैदेनजायो एबा इसोरजों दैदेनजायो। बे अननाया जाहैबाय इसोरनिफ्राय फैनाय मोनसे धोरोम। माने बे मानसिनि धोरोम, इसोरनिफ्राय फैनाय बे मानसिनि धोरोम। जाय मानसिया अननायजों बुंफबनाय बे जाहैबाय इसोरनि धोरोम। आरो बेबायदिनो बिनि उनाव रंजानाय होननानै बुंदों, बिनि उनाव रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, फोथायजानाय, मोजां जानाय, गुरै जानाय, गावखौ हमथानाय, आयना बेबादिफोरनि सायाव नङा होननानै बुंदों। बे मोनगु गुन, बे जिउनि गुन माने इसोरनि गुन, मोनगु गुन, बे जिउनि गुन, बे गुना जाहैबाय इसोरनि गुन आरो बे इसोरनि गुनानो इसोरानो जिउ नालाय बे जिउनि गुन। बेनिखायनो बे गुना जाहैबाय मा होननानै बुंदों? जिउनि बिथाया अननाय, रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायजानाय, गुरै जानाय, गावखौ हमथानाय। बेफोर गासै मोनगु गुना जुदि सासे मानसिनियाव दङब्ला सोरनियावबा, बे मानसिया बे जिउनि एबा इसोरनि धोरोमखौ नाजावबाय। बेजोंनो मानसि सासेया धोरोमिया नुजायो। बेफोर गासै गुना सासे मानसिनियाव थायोब्ला बे
गुनजोंनो सासे मानसिखौ धोरोमिया नुजायो। माने बे गुनानो सासे मानसिखौ धोरोमिया नुहोयो। जे बाइबेलाव बेखौ जिउनि फिथाइ होननानै बुंदों। जिउनि फिथाइ माने आं मोनसे बुजिनायनि थाखाय एग्जाम्पल लाबोनो नागिरदों। जे फांसे बिफाङा जुदि आं थाइजौखौनो हमबाय, थाइजौ बिफां, बे थाइजौ बिफाङा जे देरनानै लावनानै गेरेमसा जानानै बियो जुदि फिथाइ ग्रोम ग्रोम बियो थायोब्ला, गोबां बिहा फिथाइ दङब्ला बेखौ नुनायाव एकदम मोजांथार नुगोन। मानोना बे थाइजौआ देरनानै नांगौबायदि बेबायदिनो गोबां फिथाइफोर होबाय, एकदम समायना नुबाय। मानोना बे थाइजौआ जुदि देरनानै लावनानै फिथाइ थायाब्ला बेखौ दानफायना गारब्लाबो जेबो अरजाया आरो बेखौ समायना नुवा। मानोना बे थाइजौआ देरनायनि उनाव बियो जोंनो मानसिनो फिथाइ होथारनांगौ, अब्लासो बियो मोनसे जोंनि थाखाय गोनां बुस्थु जागोन बे थाइजौआ। नाथाय जुदि बियो देरनानै लावनानै जुदि फिथाइ थायनो रोङाब्ला बेखौ समायनाबो नुनाय नङा आरो बे खामानियाव जेबो उदायनाय नङा। बेनिखायनो बेखौ मालिकआ बा बिगुमाया दानफायनानैसो गारगोन। बेबायदिनो जायफोर बिथांमोना इसोर एबा बे जिउजों कानेक्सन थाबाय थायो, मोजां रिलेसन थाबाय थायो, बे मानसिनियाव बे मोनगु गुना फिथाइ महरै बे मानसिनियाव थायो। आरो जुदि बे मोनगु गुना बे मानसिनियाव फिथाइ महरै थायबायब्ला बेखौ बे मोनगु गुनानो धोरोमिया नुहोयो आरो बेजोंनो बियो धोरोमिया होननानै मानसिफोरजों सिनायजागोन आरो इसोरजोंबो धोरोमिया सानजागोन। बेनिखायनो बे मोनगु गुनासो नंगुबै इसोरनि धोरोम। बुहुमनि गोबां मानसिफ्रा गाव गावनि धोरोमजों जड़ित थानानै बिसोरो बे धोरोमनि उन उन खारफायो। नाथाय धोरोमनि उन उन थांदोंब्लाबो बिथांनिफ्राय बुंथावै भाषा बुंनाय, मालायखौ रायखुमानाय, अननो रोङै, गावनिखौल' साननाय, एरसन एरब्रब खालामनाय, सिखाव खावनाय, मानसि सिथारनाय बायदि बायदि इसोरनि नङै, जिउनि नङै हाबाफोरखौ नागारनो हाया। अब्ला नोंथाङा धोरोमनि उन उन थांफादोंब्लाबो सासे धोरोमिया नङा, जों बेखौ बुंनो हायो। मानोना नोंथांनियाव जे जिउनिफ्राय फैनाय, इसोरनिफ्राय फैनाय धोरोमनि गुना मोनसेबो गैया। बेनिखायनो नोंथाङा जानो हागौ धोरोमनि उन उन थांफादों, बा जानो हागौ आङो धोरोमनि उन उन थांफादों। जुदि आंनाव बेबादिब्लाबो इसोरनि एबा जिउनि गुना गैयाब्ला आङो सासे धोरोमिया जानो हाया। जुदि आङो सासे धोरोमिया जानो हायाखै, अब्ला आङो नंगुबै इसोरनि धोरोमखौ मोनाखै। बेनिखायनो बे नंगुबै इसोरनि धोरोमा जाहैबाय बे मोनगु गुना, आं सिगाङाव मख'बोनाय मोनगु गुना। जे बे इसोरानो जिउ आरो बे जिउआनो इसोर। बेनिखायनो बे जिउनि जे फिथाइ महरै जोंनो बे मोनगु गुनखौ होदों आरो जाय बिथाङा बे मोनगु गुनजों दैदेनजाबाय, बियो बेखौ इसोरनि फिथाइ महरै मोनबाय आरो बे इसोरनि फिथाइ महरै मोननाय बे फिथाइयानो सासे मानसिखौ धोरोमिया नुजाहोयो। बेनिखायनो बेनो बे मोनगु गुन थानाय मानसियानो धोरोमिया आरो बेनो नंगुबै इसोरनि धोरोम। आरो बिब्दिजों नों लानाय धोरोम आरो इसोरखौबो नंगुबै इसोर नङा आरो धोरोमखौबो नंगुबै इसोरनि धोरोम नङा होननानै फोरमान खालामनोसो हायो। नोंथां आरो आंनियाव गोजौआव मख'जानाय गालातिया 5:22 सिरिनि जि इसोरनि एबा जिउनि बिथाइ महरै जों मानसिनो लागै होनाय मोनगु गुना जोंनियाव दंब्लासो नोंथां आरो आङो नंगुबै इसोरखौ मोननो हाबाय होननानै जोङो रोखायै मिथिनो हायो। आरो बे मोनगु गुना नोंथां आरो आंनियाव दंब्लासो नोंथाङा नंगुबै इसोरनि धोरोमखौ मोनबाय। जुदि नोंथाङा बे मोनगु गुनजों इसोरनि मोनगु गुन एबा इसोरनि मोनगु फिथाइखौ नोंथाङा नोंथांनि जिबनाव नोंथाङा थायहोनो हायाखैब्ला नोंथाङा थारैनो नंगुबै इसोरखौ मोनाखै। बेनिखायनो नोंथाङा जुदि मोनाखै, अब्ला नोंथाङा नंगुबै इसोरखौ नागिरनाया जोबोद गोनांथि दङ। जुदि नोंथाङा बे मोनगु गुनखौ लानो हाबाय नोंथांनि जिबनाव, अब्ला नोंथाङा थारैनो
नंगुबै इसोरनि सासे फिसा जाबाय आरो नोंथाङा सासे धोरोमिया मानसि जानो हाबाय। आंनि लोगो नोंथांमोन, जोङो दिनैहाय इसोरा मा बुस्थु आरो बिनि धोरोम बेखौ जोङो दिनैनि बे पार्ट 2 बे मेसेजनि गेजेरजों जोङो सोलोंबाय, जोङो जयैनो सोलोंबाय। जों बयखौबो इसोरा बोर होफ्लायथों बे सोलोंनायाव। दा आङो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला दिनैसो नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो। आरो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बे बाथ्राखौ मोजाङै मिथिनानै मोनो। दिनैनि थाखाय एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। आमेन। खुलुमबाय।